खुलुमबाय आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बयबो फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय लोगोफोर आंनि बे मदननि ब्लग्सआव आरो आं दिनै मोनसे गोदान भिडिअ बानायनो नागिरलायबाय नै दिनै दिलबिलियाव बेरायनो फैदों आङो लोगोफोर आरो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदानै हाबसननानै नायदोंबा अन्नानै प्लिज बे मदननि ब्लग्सखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर अन्नानै प्लिज लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालाय आं गस्लासो गानबोदोंमोन नै ओमफ्राय दख'ना लाबोखादों नै गानबाय आंनि माबायदि नुदों नै जानला मोनला जेने थेने खायथ्रा खुयथ्रा खायलें खुइलें खेबलाबायसैलाय आङो जाबा दाजा दा आं देखायलांनि र' दै हाजोखौ देखायहरनि आं नोंथांमोनहा नायलांनो हागोन नै हाजोआ नै माबायदि नै फुलाला नुबायना ओरै सान्दुं दुंबायना दा दहाय अखा हादोंमोन दा सान्दुं दुंबाय नै एखेबारे नै नायलांनो हागोन नै ओमफ्राय दा ओरै बेखौ देखायग्रोना नायग्रोदो ओमफ्राय आङो बैथिङै बे पिकनिक जायगायावबो थांगोन दै एसे दसे बेरायनानै फैनोसै दा बेहाय दङ जों नैबे माबायाव ओरै बोरियावसो दंफैयो मोनसे साइडजोंसो साहा साइडजों दं नै पार्किं ना मा बानायखोथाय ओरै मानसि दं थांथावा माथावाथ' मानसियानो एन्थर ज'आना आङो जाबा दाजा खेबलाबायलायबाय मोजां जादोंबाबो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो गाज्रि जादोंबाबो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबावसै अननानै प्लिज आं दा बैथिं दा फैबाय जोङो नै नावसालि मोनफैबाय नै दा नै नायलांदो माबायदि दै गिदिरनि थाखाय जों गाखोआसै दा उन्दै लानानै नै उन्दै लानानै जों गाखोलायला ओमफ्राय बिसोर गाखोनायाव नायसै नै दैया देरद्राय नै बिराद नै दैयानो बोरैबा मोखांसिम फैथारबायना ओंखाय गिनानै गाखोनाय मोनासै नै गाखोलांबाय नै मालाय गाखोग्राफ्रा नै बै सालायसिगोनदां नै सालायबाय नै सालायबाय नै थांबाय जों गाखोथ'लायलायासै नै मालाय थांबाय हनै एक राउन्ड गिदिंना फैनोसै नो दा बारा गोबाव गिदिंनाय नङा दैयाबो देरद्रायखायना नों बै माबा जाग्रायानो नुवाखै नों पिकनिक लांदां जाग्रा बे न' खाथिसिमावसो जाहैयोमोन ना पिकनिकखौ बेनो नै बेबायदि लोमबायना बेयावनो होनबा बेसे गिदिर नै न'आनो नुहुराखै नै बेयाव गंसे थाबथाना दंहैयो गंसे नावा थांबाय नै थांबाय नैबा गंसे दंबावो नै थांथारबाय नै एक राउन्ड गिदिंना फैनोसै नै मालाय एखे थांथारबाय नै गोजान नुहुरबाय नै पिकनिक जाग्रासिमाव बेबायदि नै जों पिकनिक जाहैग्रासिमाव रोमै रोमै नुहुरलायखायो नै होमबा नै बेसेबां दै देरदों नै बे मोखांसिम फैथारबाय नै ओरै बे गेट मोखांसिम जों दा गेट मोखाङावनो गेट मोखांनि एसेल' दावखोना दं आरोखि ना माबायदि नै ओमफ्राय नै जोङो दा दिलबिलिनिफ्राय फैबायानो ओमफ्राय फैनानै जोङो मा नुफैखो नै दिनैथ' रड मिला ना नोंथांमोनहाथ' बेखौथ' बयबो मिथिखायो रड मिला दिनैहाय ओमफ्राय नै दा जोंना रड मिलाया नै ओमफ्राय जोङो टाउन गेजेरजों फैबाय पुलिस पइन्ट बारबोनानै बाजै हटेलजों हाबदोंमोन बाजै हटेलजोंसो हाबबोबाय जोङो थेङाफाराजों ओरै अलंबार स्कुलजों हाबबोबाय लामायानो गैयाना एखेबारे ओरैबायदि बिहिरखानानै आयौ ओरैबायदि थामाम मानसिखा माखासे हरखाबावबाय आङो ओमफ्राय आं बेखौहाय बाहा खेबदों होनबा आं ओरै फैनानै ओरै डिटिअ'जों फैबाय जोङो डिटिअ'जों फैनानै थमब्लेट रमानपारा हाबनानै ओरै खोदोमथलायाव फैबाय जोङो खोदोमथलानिफ्राय ओमफ्राय ओरैबायदि बिहिर गारियानो खारनो लामा गैया आरोखि नै ओमफ्राय गारिखौ दोनथ'बाय जोंनिखौ आङो ओमफ्राय गारि सायावसो गाखोनानै खेबलायलायबाय आरोखि आङो नै दा नायदो नै माबायदि आङो बिसिनि साउन्डखौ अफ खालायबाय आं गान दामनाय ना मानो होनबाथाय आंनाव माबा फैगोन ना क्लेम फैगोन ना बेनिखायनो आं दा साउन्डखौ अफ खालायनानैसो आंनि माबा सोसननाय जाबाय दा लोगोफोर गाज्रि मोननो नाङा दे ओरैबायदि नै ओरैबायदि मानसियानो मानसि आङो गोजौआवसो गारि सायाव गाखोनासो खेबनाय जादों बेखौ नै नङाबाथ' खेबनो हाखाया आरोखि ना मानसियानो ओरैबायदि गानो जायगा गैया माखासे हरखांखाबाय आङो नै माबायदि नायलाय ओरैबायदि नायनाय गारि सायाव गाखोबा खेबनोनो सुबिदानो मोना आरो गारिखौ दोनथ'ना दोनदोंना जोंनिखौ फैनानै दिलबिलिनिफ्राय बेरायना फैबायना जोङो नायलाय माबायदि नै जुमथुफ्राबो थांगासिनो दं नै जानाय माबाग्राफोराबो नै दा नै ओमफ्राय नै खोमसि जालायथारबाय नै ओमफ्राय आङो माखासे लाइट होनासो खेब्बाय आं मबाइल लाइट होनानै नै उरुप कुमारनि स्कटफोरबो दङ ओमफ्राय नै माबायदि नै ओरैबायदि ओमफ्राय दुरुंबो बोलायलायबाय आरोखि नै दुरुंबो बोनानैसो थाबायलायदोंना मानो होनबाथाय कारेन्ट गासिबो माबा जायोना कारेन्टबो दंना नों जानला मोनला ओरै माबा खालामनो हायाना दुरुंसो बोदों नै गासिबो हिनजाव हौवा हमथालायनाय नै बे दुरुं बोनानैसो गेजेराव थादों आरोखि बिसोरो नै बेसेबा गोलाव जाबाय दै भिडिअ'आ लोगोफोर नै नायलाय माबायदि नै थामाम मानसिखा नै गासिबो ओमफ्राय नै बैयाव फैगासिनो दङ नै बेहाय भगबान ना मा बेखौ मा होनोथाय मा मोदायथाय रड मेलाया आं बेखौ मिथिनो मोना आरो नोंथांमोन मिथियोबा अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो लोगोफोर आं मिथियाना आरो आं भिडिअ'खौ बेखिनियाव दोनसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय थेंक फर वाचिं